नों जेरावहाय बादालि स्टाइल ओरैबा ओरै बास्लायदां खोथा रायलायलाबायबाथ' होनजाखागोनानो निस्सय नोङो आरो नों जेराव नोंनि जायगा समस्ति बेवहाय थानानै नोङो खालामनांगौमोन ना नोङो खामानिखौ मावनांगौमोन ना आं मा बादालि जाखो आं माबोरै बादालि जाखो आं बादालि आं बिजेपियाव थाङाखै कंग्रेसआव थाङाखै आङो बिपिएफ सरकाराव थाङाखै आङो प्रमद सारनियावल' थादोंलै जै प्रमद सरकार सारनि जै इउपिपिएलनि जै ट्रेक्टरनि जै बिपिएफनि जै मा बिपिएफनि फिना दोनजानाय साफा साफा मोफौफोर नामा नोंसोरो आंखौ रायबाय थानो नोंसो दा नोंसो फिजानाय बे इउपिपिएलनि मानसिजों आंथ' इउपिपिएलनिखा आं इउपिपिएलनि सापर्ट जोंनियाथ' नोंसोरखौ रायाखैना नोंसोरलाय आंखौलाय मा एफा गिदों नोंसिनि बिपिएफआ आंखौलाय मा इसेबां गिनानै रायहरबाय एटेक खालामबाय थादों नोंसोरलाय आंखौलाय गिनांगौब्रा जोंनि बिपिएफआ दरखारानो गैया गिनो दरखार गैयाब्ला मानोथो आंखौ नोंसोरलाय सब समाय एटेक खालामबाय थादों मानो जेरावबो आंनि थांनाय आंनि फैनाय आंनि मावनायाव नोंस्रा मा नांजादों मानो माबा चिरां मा क'क्राझार मा दोलाबाय थादों नोंसालाय आरे नोंहा गावबागाव जायगाब्रा बेयो नोंस्रा नोंसिनि जायगायावहाय नोंसोर माबा खालामबानो जायोना सोरनिबा जायगायाव फैनानै नोङो बेफोरबायदि बुंफैनांगौ नोंहा खुनु अधिकारानो गैया माथो मा अधिकार गैनांगौ बेलाय हा मा बहाबा गावबागाव जायगा थानांगौ जाखो होमबालाय नोङो निस्सय नों लादों माखौ लादों नोंलाय माखौ लादों सोरजोंबा नोङो फिदिंजादोंब्रा सोरजों फिदिंजानो आंलाय मानो फिदिंजानो आंनि गोसो बियो आं जायखौ सापर्ट खालामा नोंस्रा बुंनो नोंसोरलाय सोर बेनिखायनोथ' नोङो बुंनो गोनां जादों ना मा बुंनो गोनां बे आङो डेभेलपमेन्टखौ नायनानै जाथिनि मोजांखौ नायनानै जाथिनि डेभेलपमेन्टखौहाय सोर खालामदों सोर खालामाखै माथो मोनदांनानै मोनजोबो माथो दिनैजायहाय सोरबाया खालामनानै होदोंबा बिनि माबानायखौहाय देखायनायखौ बुंनानै होलाय आंनो नोंसिनि 17 बोसोराव नोंसिनि बिपिएफआ मा मावदोंमोन खोन्थालाय नों आंनो बेखायनो दा 17 बोसोरावहाय जोंनि बिपिएफआ मा मावदों मा मावाखै नोंसोरनो नुखाजोबखायो माथो मा नुदों जेबो गैया नोंसिनि 17 बोसोराव नोंसिनि 17 बोसोर सरकाराव नोंसिनि बे बिटिसिआ जोंनि गफोरखौ मालाबा सोदोंमोन नामा इउपिपिएल फैनाय लोगो लोगो जों सोसनजाबायना जोंबोथ' बिटिसिनि मानसि जाबायना होमबा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जोंनि बे सानजा साइडखौ गफुर बिसनाथ दिखियाजुलिखौ नायदोंमोन नामा नोंसिनि 17 बोसोराव हा मानो नायाखै नायस्लाबनोथ' हाखायाना मानोथो बोरैथो नायस्लाबनो हानांगौ जेनेबा मावदोंमोनबो मा मावदोंमोन मा प्रुफ दं मावदों होननानै मा प्रुफ दं मा प्रुफ होनो हायो नोङो मा प्रुफ गैया मा होनो हायो नों बुं मा प्रुफ होनो हायो नोङो प्रुफ दङब्रा प्रुफ दङ दासो नोङो माबानोसै जानोसै मोनहां मोनहाङाव खालामफ्लालाबायनानै दिन्थिलाबायबा बियो उमुगा खालामदोंमोन होननानै बुंनानै लाबा जागोन नामा नोंसोर बिपिएफनि मानसिफ्रा जेरावबो जेनगोनखायनो गरम जाजोब्बाय खोमालै ना जेनानै जोंनि बिपिएफखौ फेजेननो हायो नामा दिनैसिम फेजेनफेरनो हादों नामा थांनाय माबायावबो 5 बोसोरनि माबायावबोथ' नोंसोरो सेटिं खालामनानै देरहाखादों माने नोंसोरो ओरै क'क्राझार टु गहपुरसिम माने इस्ट सकिंनि माखासे सैथो बाथ्रा खोन्थानाय सैथो बाथ्रा बुंनाय गासै डेभेलपमेन्टखौ खोन्थानाय गासै परिबर्तन सोलायनायखौ खोन्थानायखाय नोंसिनाव गगा मोनदों खिगुनो ओंखारदों नोंसोरो जानो हागौ मोनफा मोननैया सैथो सोर बबे पार्टिया बांसिन खामानि मावनानै होदों मानो 17 बोसोर आरो 5 बोसोराव नोंसोरो कम्पेयार खालामनानै नाय 17 बोसोराव मा जादोंमोन दिनै 5 बोसोराव इउपिपिएल सरकार प्रमद बर' सरकारा नों मा मावदों मा मावाखै बबाव नोङो माने औवानि दालां नुबावगोन बै हाग्रामा सारनि सरकारनि समाव 17 बोसोराव औवानि दालांनि अनगा जेबो गैयामोन मिन्थिगौ नोंसोरो लाजिदों नोंसोरो लाजि मोनदों बिदि नङा दासो लाजिदों दासो गन्थंआव दै हाबदों दासो खिगुदों नोंसोरो लाजियाखै नोंसोर दासो दै लोंनाय बायदि मोनदों नोङो सैथो खोथा बुंनायाव नोंसोरहा नै लैथोनि दैया ना जेसेबां गोबाब जागोन ना बेखौ सिनि होनानै गोदै खालामनानै होयोब्लाबो बालाबबाबो बे लैथोनि दैया माबायानो गोबाबैनो थाबाय थाखायोखा जों बे गोबाबखौलाय मानो गोदै खालामनो जोंनि इउपिपिएलआ गोबाबखौ गोदै खालामग्रा नङाना हा गोबाबा गोबाबैनो थाथों जों गोदैखौ गोदै खालामखायो मा खालामनो नाजानो संख्रिखौ नोंसोरो सिनि सारनानै होबायबायगासिनो दा समाजा नुलांगासिनो दं नोंसोरनि जोंनि मावनायखौ समाजा
दानि इयुन जोलैफ्रा बबे दला मोजां मावदोंमोन नुलांबाय थागोन नोंसोरो BPFनिया जेसेबां गरामि देखाय जेसेबां फुट्टामि देखाय जेबो लाब गैया मिथिबाय लाजिनो सोलों नोंसोरो होनबालाय मानोथो मोजां खालामनानै होआखै जोबथे बे 5 बोसोरावहाय बिसोर माबादोंना राजनिति गेलेदों बा समाजखौ बिसोर फोसाबनो नागिरदोंमोन नाथायबा बिसोर हायाखै मानो गोन्दी गिथि खालामदों जानला मानलासो जाजोबदों माथो उन्दैथि गोरों दिनैहाय रावखौबो राव होबथानोनो हाया माथो नोंसोरनि BPFनि मानसिफ्रा आंखौ टारगेट खालामो आंखौ एटेक खालामो ओमफ्राय खोथाफोर सोंब्ला बुंनो रोङा नोंसोरनि BPFनि मानसिफ्रा मानो मा लोंनानैसो रायलायहरो नामा सोर खोथा बुंबा होनबा जायालै बाय लोंनानैसो रायलायहरो ना नोंसोर लोङा जायाबा रायलायनो रोङा नोंसोरो हा जों लोङालै लोंनांगौखौ लोङोब्रा टाइम लानानै हा बेलाय लोंग्राखौलाय लोंखायोना बयबो थ' लोंग्राखौ लोङोब्ला मानोथो आंखौलाय मानो एग्रांबाय थायो आं एसकिंआलाय मा दाय जायो एसकिंआ सैथोखौसो खोन्थादोंना आंथ' मोनसेबो खामानिया नंखाय नङाना अफिसियेलि आङो खोनासं अफिसियेलि आंनाव कपि दङलै अर्डार दङ आंनाव डाबल ए लेटार दं बेफोरखौ लायै लायैसो आङो सैथोखौ खोन्थादों आंनि खोन्थानायफ्रा मोनसेबो नंखाय नङा नोंसोरो नोंसिनाव मानो बानलु सिब्र' आरनाय बायदि आलुयो नोंसिनि बिखायाव बे ए होनदोंना बे एखौहाय सोरबा नोंनो नेगेटिभलि खालामनानै ए खालामनानै होदोंब्रा बे अफिसियेलि कागजआ सोरबा खालामना होनो हायो नामा बे अफिसाव थांनानै सोंखाय बर' बाबुनाव आरो गोनां जायोब्ला आं नोंसोरखौ लांगोन बेखायनोथ' होनदों आङो जानो हागौ मोनफा मोननै खामानिया राइट मोनफ्रोमबो खामानियाथ' जायाखैना मावनानै दिन्थिनो हायाखै रायजो राजाखौहायथ' फुस्लायनो गोरों माबाखायोखा फुस्लायनो हाखायोखा जाम्बा जाम्बि ना बिसोरलाय नोंसिनि BPFआलाय हौवाफ्राबो आंखौ दम हरो हिनजावफ्राबो दम हरो नोंसोरखौ बिदिसो फोरोंबाय नामा BPFआ आरे मा दम होनायजोंलाय मा स्टाइल बिलाय दम होनायजोंलाय मा मोनथाय बेहायलाय होमबालाय मानो आंखौल' जावो सोर मोजां मावदों बेखौथ' जों थांगोन दा जों बुंगोन दा मानो आंखौल' जावो नोंसोर आंखौल' मानो जावो आंखौल' मानो टारगेट खालामो आंखौ मानो होननांगौ आं सैथोखौ खोन्थानायाव मानो नोंसोर गगा मोनलाबखो मानो बानलु सिब्र' आलुनाय बायदि आलुयो नोंसिनि गन्थङाव हा आलुवाखैलै बाय लाजिनो सोलोंलै नोंसोर एसे लाजिनो सोलों नोंसो लाजिनांगौलै नोंसो आं मानो लाजिनो आं सैथोखौ खोन्थादोंसो नोंसो बादालि स्टाइल ओरैबा ओरै बास्लायबाय थायो नोङो आं मा बादालि नङा आं UPPLआवनो दं नालाय UPPLआवनो थागोन प्रमद बर' सारखौनो आं सापर्ट खालामगोन जै UPPL सरकारनि जै प्रमद बर' सरकारनि जै देरहागोननि प्रमद बर'आ मा देखायना होदों हादोंबालाय मा देखायना होनो हादोंबालाय जेनेबा जों साख्रि गोनां मानसिनि माबाफोरा मानो दिनै जेनिबो मोनथाय मोना जोंहा जेनेबा बेखौ सोरबा आंनाव मानो सोंहैदों नोंसिनि हाग्रामा सारनाव सोंहैदो मानो दा नोंसिनि सरकारना नोंसिनि सरकारा होनो हादों ना 5 बोसोरनि उनावहाय होनांगौमोन ना जोंनोबो आरो जोंथ' जेरावबो सापर्ट गैखायामोन मा जोंहाथ' BPF माबासोमोन BJP सोमोन थ' दा नोंसिनि BPF सापर्ट खालामना नोंसिनि BPFआ देरहाबाय हाग्रामा सारनाव सोंदोब्रा मानो नोंसोरनो जेबो होआखै बेयाव जोंनाव सोंनानैलाय मा मोननो जै प्रमद सारनि जोंनो नाङा जायखिया जोंनो समाजा थिग जाबानो जाबाय जोंनो फिसा फिसौनि थाखाय इयुननि थाखाय मोजां जाबानो जाबाय बास बेनो आंखौल' जावो आंखौल' टारगेट खालामो एसकिंआ एफा फेक्टर जाबायना BPFनि थाखाय नों जेरावहाय बादालि स्टाइल ओरैबा ओरै बास्लायदां खोथा रायलायलाबायबाथ' होनजाखागोनानो निसय नोङो आरो नों जेराव नोंनि जायगा समस्ति बेवहाय थानानै नोङो खालामनांगौमोन ना नोङो खामानिखौ मावनांगौमोन ना आं मा बादालि जाखो आं माबोरै बादालि जाखो आं BJPआव थाङाखै कंग्रेसआव थाङाखै आङो BPF सरकाराव थाङाखै आङो प्रमद सारनावल' थादोंलै जै प्रमद सरकार सारनि जै UPPLनि जै ट्रेक्टरनि रायजो राजा नोंथांमोन बे BPF पार्टिनिफ्राय हिनजावलाय हौवालाय जकिंखौ माने फन खालामबाय थानायानो फोरमान होदों कल खालामबाय थानायानो फोरमान होदों माने बे BPF पार्टिनि माने एकदम देहा मोदोम सोलेराव गासिबो नांजोबदों एकदम गन्थङाव बानलु सिब्र' आलौनाय बायदि आलौदों माने दै गांदों रायजो राजा नोंथांमोन मानोना जकिंआ जे एकदम सैथो बाथ्राखौ माने दिहुननानै होजोब्बाय एकदम माबानिफ्राय सोनाबनिफ्राय सानजासिम माने जेसेबां माने
मोजां खामानिफ्रा जादोंमोन, मोजां खामानिफ्रा मावजादोंमोन। थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि दिनाव जे गोबां खामानि जादोंमोन, गोबां जे फाउन्डेसन स्टोन गायसनजादोंमोन, गोबां लामा बानायजादोंमोन, गोबां माखासे इनस्टिटिउसनफोर गायसनजादोंमोन, माखासे गोबां खामानि जादोंमोन। दा बेफोरखौ देखायनानै होजोबनायखाय, थन्न दिहुननानै होजोबनायखाय माने देहायाव नांबाय रायजो राजा नोंथांमोन। माने बिसोरो एकदम माने ओरैबायदि सानदों, माने रायजो राजाफोरखौ गिबाय एबार BPF पार्टिया। माने गावनि पार्टिनि मानसिखौनो गिनो हमदों एबार रायजो राजा नोंथांमोन। मानोना गावनि मानसिखौनो गिदों रायजो राजा नोंथांमोन। दा बिनिखायनो माने बिसोरो सान्थि थानो हायाखै, सान्थि उन्दुनो हायाखै। माने हिनजावलाय हौवालाय जकिंखौ माने बेबायदि फन खालामनानै दिगदार खालामबाय थानायखौ नुदों रायजो राजा नोंथांमोन। थ' गोजोन्थों।